Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय दिनै भिडिअआ जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय जानांगौ निस्सय। बे भिडिअआ गोबांथार शेयार एबा भाइरेलबो जाखाबाय। ओमफ्राय बे भिडिअआ मा होननानै बुङोब्ला नुयिफोरनि थाखाय आंखौ खिन्थाफिनबावसै। बे भिडिअआ जाहैबाय सासे उन्दै गथ' हिनजावसा गथ'नि मोनसे बे भिडिअ भाइरेल जादों। बे भिडिअ भाइरेला मा भिडिअ भाइरेल साननो हागौ नोंथांमोना। बे भिडिअ भाइरेला मा होनना बुङोब्ला बे उन्दै गथ'खौ हरनि 8टा समावहाय बथल खननाय एबा बथल खननानै फानहैयो आरोना बे उन्दैया। ओमफ्राय बे बथल खननाय टाइमाव सानैसो मा सोमोन्दोआव देरसिनबो जानो हागौ बिथांमोना बे भिडिअखौ खेबनानै बे नानिनावहाय सोंनाय फिननाय खालामदों। ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। नुखांनायफ्रा नुखांबायसै, ओमफ्राय नुवाखैबा नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। ओमफ्राय बे भिडिअखौ नायना लागोन लोगोफोर। बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनजों आं फंनैसो आंनि गोसोआव जे साननाय नैबे उन्दै गथ'नि भिडिअखौ नुनानै जे साननाय नोंथांमोनजों आंनि साननायखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लागोन फार्स्टआवनो। नानि नोंनि मोजांखौ नों बुंना लादे। नानि नोंना मा नाम? अलखा मुसाहारि। अलखा। ओमफ्राय नों मा जायगानि? सिखरसिलानि। सिखरसिला। नों मोनानि 8टायाव मानो बथल खनफैदों? सोर मामिया थिनदों ना बाबाया थिनदों? माया थिनदों? बे बथल सेरसेयाव बेसेबां मोनो? सेरसेयाव 15 थाखा। सेरसेयाव 15 थाखा। ओमफ्राय मोनानि 8टायाव नों गियाखै नानि? मानो? नों स्कुल फरायोना नानि ना? बेसेबां क्लासाव फरायो नानि नों? क' थाखोआवनो। आब' अनजिमामोनाबो स्कुल गिदिराव जोंहा फिसाया। आब' अनजिमायाबा सोर? जोंथ' बेखौ सिनायला नानि। जोंनि आब'। नोंसिनि आब'आ स्कुल गिदिर। मा स्कुलाव फरायो बियो? सिखरसिलायावनो फरायो। सिखरसिलायावनो फरायो। गलांसि। ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय। नुनानै मा सानो नोंथांमोना नोंथांमोननि गोसो सिंनि साननायखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनो दाबाव लोगोफोर। ओमफ्राय आं साननाया बेनो जे नोंथांमोना भिडिअआवबो खोनाखादों बे उन्दै गथ'आ सोंनायाव बुंदों जे सोर थिना नानि नोंखौ होननायाव बिमाखौ डाइरेक्ट होनना बुंदों। ओमफ्राय आं सानो जे बे गथ'खौ बेबादि खामानियाव थुसोमनाया आंनि थाखाय बिमा बिफानि 100% गोरोन्थि होननानै आं बुंनो हायो। मानो बुंनो हायो होनबा बे समावहाय जानो गैयाबाबो बिमा बिफानाव मोनसे मिजिं थानांगौ जे बे उन्दैखौ खस्थ' मस्थ'यै फोरोंनानै मानसि गिदिर खालामगोन। बेफोरबायदि मिजिङा बिमा बिफानाव थायो निस्सय। ओमफ्राय बांसिन गासिबो बिमा बिफाखौ बुङाखै आङो जे गाज्रि नैबे उन्दैनि बिमा बिफानि गोसोआव मा साननाय दं जे बेखौ आं बुंनो थांला। सानना नाहरोब्ला बिमा बिफानाव मिजिं गैयिफोरबायदि जेन'बा बेखौ खामानियाव थिनहरनानै हाजिरा मुजिरा मावनानै गावसोर आराम जानो लुबैनाय बेफोरबायदि नुहुरो आरोना। बेखौ हरनि समाव उन्दै गथ'खौ हरनि समाव बथल खनहोनाय खामानियाथ' मोजां नङा। बे हरनि 8टा समाव बे गथ'आ लेखासो फरायनाय टाइम। बे समाव बियो बथल खननानै लांनानै फानहैनायनि टाइम नङा बे गथ'। आरो बे गथ'आ इसिबां मानि बैसोनि गथ' नङा। दासो क्लास 4, 5फोराव फरायनाय जागोन। ओमफ्राय बेफोरबायदि गथ'खौ मानो बेबायदि खामानियाव थिसननांगौ? बे 100% बिमा बिफानि गोरोन्थि। गुबुननि बिमा बिफाया बेफोरबायदि समाव मोनसे मिजिं थायो बिमा बिफानाव बे उन्दैखौ फोरोंनानै फेदेरनानै सानसे समाव मानसि गिदिर खालामगोन। खिन्थु बे गथ'नि बिमा बिफानाव गैया जानो हागौ बे मिजिङा। मानोना बे मिजिङा दंनायमोनब्ला बे उन्दै गथ'खौ बेबादि हरनि समावहाय बथल खननानै फानहैनो थिननाय नङामोन आरोना। खिन्थु बे बिमा बिफानाव मिजिं दंनायमोनब्ला बेबादि थिननाय नङामोन। खिन्थु मिजिं गैखाया होननानै साननो हायो आरोना। जानाय गैया हय गलामा जों बयबो जोंबो गलामखौ गलाम होननानै उन्दै मानसि फरायनाय टाइमाव उन्दैखौ हरनि समाव बेबायदि खामानि थिननाया बे बिमा बिफानि मोनसे आखुथाय एबा आखल जायाखै आरोना। बेफोरबायदि खालामनाङा बिमा फिसाखौ खांनानै उन्दै समावनो आनै थानि हाजिरा मुजिरा हरनि समाव मावहोनाय बे साबजायाखै। ओमफ्राय बेनो आंनि बुंनांगौआ। फिसाखौ खांबाय गलामबाबो माबाबाबो फोरोंनो हायाबाबो खस्थ' मस्थ' फोरोंनांगौ। देरनानै लावनानै सानसे समाव गलामबाबो बे उन्दैयानो नोंखौ नायफिनगोन। नंगौना नङा लोगोफोर? आंनि बुंनाया बेनो जे
उन्दैखौ खांनानै बेबायदि आनै थानि बथल खननो माबा खननो बेफोरबायदि थिननाया आंनि थाखाय साबजायाखै मानो होनना बुङोबा गलामा जों बयबो गलाम रावबो माहाजोनखा जाना फैया लाइफआव नंगौना नङा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर आं मा बुंबावनो दिनै भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय